नार्जारी यूट्यूब चैनल आं नोंथांमोनखौहाय दिनै मोनसे पिकनिक जानाय देखायनो नागिरदों। बे पिकनिक स्पट नङा, ओरैनो टुरिज्मबो नङा जोंहा, माने नैबेहाय चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय ओरै रुनिकाटा सेरनि मोनसे ब्रिज दङ, ओरैहाय खुंग्रिंजों फैनाय। नोंथांमोनहा बे पिकनिक जानायखौ ओरैबायदि जागोन दे नोंसोरो जोनोमनिफ्रायनो नुफेराखै जानो हागौ। जे नोंथांमोनहा नायलांबाय थादो दिनैनि पिकनिकआहाय माबादि, नोंथांमोनहाय आंनो कमेन्टआवहाय लिरनानै हरोब्लानो जाबाय। दसे उनाव नोंथांमोनहा नायलांबाय थादो। जोंहाय दा एक्चुअलि नैबे दालाङावहाय थांगासिनो दङ, बियो बुहुर दै। लकेसनाहाय मोजाङैनो दंफैयो, टुरिज्म नङा थेवब्लाबो। फाइनालि जोङो पिकनिक जानाय जायगायाव सफैबाय। दाबो जेबो जाथ'वाखै, दासो मैगं थाइगं हागासिनो दङ। दासो संगासिनो दङ, मा संख्राय? मा संख्राय? wah, मा गोथाव मा जानायलाय? माने जाथ'वाखै दासो। नोंथांमोनहा जोनोमनिफ्राय बेबायदि पिकनिक नुफेराखै जानो हागौ। दैनि प्रब्लेम जायो, बेनिखायनो दै सिङाव बेबायदि खुरदों। नोंथांनिफ्राय एसे दानि गोदान कुवालिटि थोरसि गिलास काप खुरै नुनो हागौ, नाथाय जोंनि पिकनिकनियाहाय एबारावहाय नैबाव फैदों बुहुर दैयाव, रुनिकाटानि उत्तर रुनिकाटानि साहा जायो। जों गोदोनिखौ बोखांफिनदों आरो माने थालिर लाइखङावहाय जागोन दिनै। दायो नायलांबाय थादो। जाफैदों। नोंथांमोना जे जोनोमनिफ्रायनो बेबायदि पिकनिक नुवाखै जानो हागौ। आं नोंथांमोननो देखायबाय। दा नोंथांमोनहा सोरनिया साबसिन जायो कमेन्टआवहाय लिरनानै हरोब्लानो जाबाय। जोङो ओरैहाय पिकनिक जाफैदों बुहुर दैयाव, माने जोंनि सत्संगनिहाय पिकनिक स्टाफ जोंहा मन्दिराव जानो मोना, बेनिखायनो बायह्रायाव फैनाय जादों। दा नोंथांमोनहा माबायदि मोनो कमेन्ट सेक्सनावहाय लिरनानै फोरमायहरोब्लानो जाबाय। दाबो रेडि जाथ'वाखै जानो रोङिया, दसे उनाव देखायगासिनो दं आङो, नायलांबाय थादों नोंथांमोनहा। It's been way too long. If I could lay down beside you, I would. When nothing really matters, that's all I wanna do. I hope that you are safe and that I will see you soon. If I could lay down beside you. हाय दा आंनि भिडिअखौ नुबाय जानांगौ। माने जों दा सासे लोगोजोंहाय दङ बाव, माने जोंनि पिकनिक जानायाहाय माबादि आरो बेलेगफोरनि जानाया माबादि, नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव सोरनिखौहाय साबसिन मोनो बेखौनो आंनोहाय फोरमायहरदो। जे जोंनिया जोंनि धोरोमनि नेमजोंहाय जोङो इसोरखौ साखि दोननानै जों माने जोंनियावथ' भेज अनलि, जों भेज जायो, खिन्थु जोंनियाव बिदि जाना मेरला लोंनानै जानानै जों बेबादि खालामा।
डिसिप्लिनै खालामो दा नोंथांमोनहाय जोंनि आंनि कमेन्ट सेक्सनावहाय जोमै नार्जारि इउटुब चेनेलाव लिरनानै हरदो नोंथांमोनहा माबादि मोनदों एसेनोसै आंनि बुंनांगौआ beside you, I would. When nothing really matters, that's all I wanna do. I hope that you are safe. If I can lay down beside you, I would. If I can lay down beside you, I would. नोंथांमोनहा अबे जायगानिफ्रायहाय पिकनिक जाफैदोंमोन? जोङो मयदम दाखेनगाव गामिनि ओमफ्राय रुनिघाटा मन्दिरनिफ्राय फैदों आरो दा जेन'बा दस्रायावहायथ' बिराद जाला लोंला माबा माबि हेन टेन बिदिनो सोरबा थैनाय सोरबा मानाय खोनागासिनो दा बिसोरनिजोंहाय जोंनिजोंहाय मा बुंनो सानो आदैया बेसेबांसिम फाराग दं? फारागाथ' अनेक फाराग जोंनिया जाहैबाय नाबो गैया बेदरबो गैया जौबो गैया साहा मुरि ओमफ्राय जानाया निरामिस दा बेनि थाखायनो अनेक फारागबो दं आरो दा जोंनि माखासे गाव गावबागाव नियम थायो नालाय जोंहा जोंनि नेमजों जाबाय नङा होमबा? दा जोंनि नेमजों जाबाय आरो ओरैबादि गोथाव जाजोबदों ओंखाम ओंख्रिफ्रा आरो गोदोनि बादि थालिर लाइयाव जानो मोननानै बिराद मोजां माने गोदोनिखौ बुरखांफिनबाय आरोना माने जोंहा पिकनिकआवहाय दिनै गोदोनि बादि थालिर लाइयावहाय ओंखाम जाफिनदों दा नोंथांमोनहा एफा पिकनिक जानाय नुबाय जानांगौ खिन्थु बेबादि थालिर लाइयाव जानाय नुवाखै जानांगौ आरो लास्टनिहाय थांनो ओंखारबाय जों मेथाइ मोसानानै थांसिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो एसे नायलांबाय थादो नोंथांमोन जोङो लास्टनिहाय जाखांबाय लोंखांबाय नै ओरैबो मानसिफ्रा थांनो रेडि जाबाय जोङो थांसै बुरावहाय दंफैयो रुनिघाटानि ओरै हाबथिनालि खुंग्रिं बारस'नायावहाय जों नैबे मेथाइखौ मोसानानै थांसै नायलांबाय थादो नोंथांमोनहा जोंना आइदिना हायो